Hello गुडका ब्र I miss you नोंनि 50 जानायाव थांनायनि थाखाय मिस खालामनाय जाबाय नोंनि 50 थांनो हायासै लेंहरदोंमोन नोङो ओमफ्राय थेवब्लाबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन नोंनि 50 जानायनि थाखाय स' गुडका मास्टार ब्र गाज्रि मोननांला दे थांनायखौ ओमफ्राय समखौबो गोरोबहोनो हायासै आंबो गुबुनावसो दंफैयोमोन नालाय नों मिथिखायो ओमफ्राय गाज्रि मोननांला जायखिया कंग्रेचुलेसन 50 जानायनि थाखाय आरो नोंनि चेनेला एसे जौगाबावथों थाबैनो 100 जाथों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेखौनो इसोरनि आर'ज गाबो स' गुडका मास्टार रागा जोंनांला गाज्रि मोननांला थांनो हायैखौ लोगोसे आरो हेपि ब्लग आरो चिरां नोंनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय हेलौ लोगोफोर आंनि बाजो ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बराय हरनाय थाबाय लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि सिगाङाव फैफिनबाय स' लोगोफोर न'आव बेसे थाबायना बरिं मोनबाय ओमफ्राय सानबाय मा थांनोसै नामा बबावबा बेरायनानै ओमफ्राय स' बिदिनो डिसाइड खालामनानै ओमफ्राय फाइनालि फैबाय बेरायनो माबायाव रानि गाथोनाव फैदों टाइम पासनो न'आव ओरैनो थास्लायस्लाय माथो खालामनो ओमफ्राय ओरैनो जास्ट बेरायहैबाय नै रानि गाथोनाव फैदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जागोन नै गासिबो हाग्रा नै ओरै गासिबो हाग्रा ओमफ्राय दैया नै दैयाबो गिदिरानो दङ दैयानो देरदों गिदिरानो नै गासिबो बैग्रि बागान गोजा एखेबारे जानुवारिफ्राव फैनांगौ डिसेम्बर एन्ड जानुवारि ओमफ्राय बरिया बुहुत मानसि जायो आरो बिराद मोजां बे समाव बिराद मोजां जायो लोगोफोर बेरायनानैसो फैदों नालाय ओरैनो जास्ट बेरायबाय दा आरो नोंसोरनो खोन्थालांबाय थागोन आङो जि जाहायो एसे मोजां सिनारिफोरखौ भिडिअ खालामनानै नायलांबाय थानो जाबाय ओमफ्राय जों गासै साथाम फैदों लोगोफोरजोंनो जिरायना दङ सायाव जों ओरै गिदिंगासिनो दङ नायलांबाय थानो जाबाय नोंथांमोन बिराद मोजां फैनानै बिराद मोजां मोनबाय आरोखि बिराद खोलो बार बारदों सान्दुंफ्राबो एफाग्राब गरम नङा दैमानि बारथ' बिराद गुसु जायो मेगना नायनो हाथाराखै सान्दुंआ बिराद गोसा मोख्रेब जादों मालायफ्राबो दारागाव सरलपारा थांनानै दुगैगासिनो दङ ओमफ्राय जोंहा रानि गाथोनाव फैदों ओमफ्राय दुगैनो सानदोंमोन साननाया ओमफ्राय दैयाबो गिदिरद्राय आरो प्लास दाखालि बावैसो लोमजानाय हामदों नालाय ओमफ्राय गोसो जायाखै दुगैनो हेलौ लोगोफोर ओमफ्राय सान्दुंआव बांद्राय गैया ओमफ्राय बारबो खोलो बारदों आं दै सेरावबो जिरायना दं नै ओमफ्राय रानि गाथोनाव ओमफ्राय सिगाङावनो बुंखाबाय आङो बरिं मोननायनि थाखाय आं बेरायनो फैदों ओमफ्राय बेसे थाबाय थानो न'आव दाखालिसो लोमजानानै एसे देहाखौ फ्रेस मोननो थाखाय आरो साबसिन मोनबावगोन नामा होनना साननानै आङो फैदों बेरायफैनो ओमफ्राय गोसोआ सानदोंमोन थांनानै दुगैहैनो होननानै ओमफ्राय मा खालामनो सानबायलाय बहा जानो दाखालि बावैसो हामदों लोमजानायाबो मोजां मोनदों ओमफ्राय आं सानबाय आरोना दुगैबाथाय आरो जाफिननो हागौ नामा लोमजानाया होनना सानदों आङो ओमफ्राय आरो प्लास दैया गिदिर ओमफ्राय दैयाबो एफाग्राब दै स्रां नङा दैया एसे खुला एसे गाज्रि बेखौनो आङो सानबाय मा दुगैला आङो जास्ट नोंथांमोननो आङो खोन्थानो होननानै सानबाय ओमफ्राय माथो खालामनो थेवबो दै सेराव जिरायनानै आं नोंसोरजों रायलायबाय ओमफ्राय आं बेखौनो बुंहरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालाम आरो सोरखौबा नुदों सोरबा साबस्क्राइब खालामो सोरबा साबस्क्राइब खालामा माने आंनि साबस्क्राइबारफोरानो मा होनो आनसाबस्क्राइब खालामनानै थांफिनो नो मेटार आंखौ जेबो साना जाय मोजां मोनो बेयो खालामखागोन साबस्क्राइब आरो जाय मोजां मोना बे अलरेडि थांखागोन आनसाबस्क्राइब खालामनानै आंखौ जेबो मेटार खालामाखै मोजां मोननाय गाज्रि मोननाय थाखायो सोरबा बायदिया आंनि माखासे बुंनायफोरखौ मोजां मोना जानो हानाय बा आंनि माखासे स्ट्राक्चारफोरखौ फसाय जानो हानाय बेनि थाखाय आनसाबस्क्राइब खालामजागोन आंखौ जेबो मेटार सानाखै बा
लोगोफोरजों एसे ड्रन शट खोन्थागोन आंनि बांद्राय मोजां नङा केमेरायाबो ड्रननि केमेराया स' नोंथांमोन आं ड्रन शट खोन्थागोन मा होनो रानिखाटानि एरियाखौ ड्रन शटजों खोन्थागोन स' लोगोफोर दा ड्रन शटखौ नायलांदों लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनिसोमोन जायफ्रा आङो आरो खनसे बुंबावगोन जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै फैदों प्लिज साबसक्राइब खालामलां आरो भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे चेनेला थाबाय थानांगौ जायो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय थाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनिसोमोन बाय बाय